खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एडिआरइ थार्ड ग्रेडनि सोंनाय बिलाइ लिक जानायनि दासिम गासै सा-13खौ एरेस्ट खालामबाय बेनि मादाव सासे आइजोबो दङ सा-13नि मादाव सानैयानो फट'ग्राफारमोन आरो सादायना फोरोंगिरि आरो माखासे गुबै दायनिगिरि मंगलसिं बसुमतारीखौ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय लानायनि उनावनो गासै सा-13खौ एरेस्ट खालामबाय पुलिसआ मंगलसिं बसुमतारी बिथाङा सेबाजों सायख'जाखानाय फट'ग्राफारमोन धेमाजि जिल्लानि सिमेन्सापरि इउएन एकाडेमि सेन्टारनिफ्राय सोंनाय बिलाइनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारजेनदोंमोन बेनि उनावनो गासै आसामावनो सोंनाय बिलाइ लिक जानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन नाथाय मंगलसिं बसुमतारी बिथाङा आनजाद जोबखांनायनि उनावसो मबाइलजों सावगारि सेबखांदोंमोन आरो बे सावगारियानो उनाव समाज बिजोङाव गोसारदोंमोन बेखौ लानानै सेबायाबो फिननाय होदों सेबाया आनजादखौ मोजाङैनो खुंदों आरो गासैबो बाहायजाखानाय बा बाहायजायै ओएमआर शीट एन्सार शीट एटेन्डेन्स आरो रिपर्टखौ पेक खालामनानै आरो सिल खालामनानै गोख्रों नोजोरनि गेजेरजों गावगाबागाव जिल्लानि डिसि अफिसाव थानाय स्ट्रं रुमाव दैथायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय हमजानाय सा-13फोरनि मादाव मुङा फारियै मार्काप नार्जारी 29 बोसोर बैसोनि दिजेन बड 30 बोसोर बैसोनि उमेश ब्रह्म 46 बोसोर बैसोनि दिलीप दैमारी 40 बोसोर बैसोनि मनोहर नार्जारी 49 बोसोर बैसोनि सुमेन आहमेद 23 बोसोर बैसोनि गजेन दास 26 बोसोर बैसोनि देरहासाद नार्जारी 33 बोसोर बैसोनि बिपेन बसुमतारी 18 बोसोर बैसोनि रैमाल बड 21 बोसोर बैसोनि रमेन बसुमतारी 39 बोसोर बैसोनि आरो पियालता सनवाल 36 बोसोर बैसोनि चिरां जिल्लानि बिजनीनि दाब दाब जायगायाव आबगारि बिफाननि सेबनाय आबगारि बिबानगिरिफ्रा रां लुथिनानै थांनायनिबो अजद होदों गलादारफोरा फोरमायथिनाय बादिब्ला आबगारि बिफाननि बिबानगिरिफोरा पुलिसखौ लोगोआव लाफानानै गलायाव हाबफैदोंमोन बेनि उनाव फ्रिजखौ खेवनानै दै बथल हानानै दै लोंनायाव फ्रिजआव थानाय गंनै बियार बथलखौ नुनो मोनदों जाय बियार बथलखौ गलादारनि बिदाया गाव लोंनो थाखायसो गुसु खालामदों होननानै फोरमायथिदोंमोन नाथाय आबगारि बिफानगिरिया बेखौ गनायालासे बियार बथल नुनाय लोगो लोगोनो न'आव थांनानै थालासि खालामहैदों गासै बिसनाखौनो उल्टां फाल्टां खालामनानै नागिरजोबदों होननानैबो अजद होदों भुगिनांनाय न'खरनिया जेराव न'आव 47,000 रांबो दंमोन नाथाय रांखौ दासिमबो मोनफिननो हायाखै होननानै फोरमायथिदों आरो बे रांखौ आबगारि बिफाननि मावथिफोरानो लानानै थांनायनि सन्देहबो खालामदों बिथांमोना बे गलानि अनगायैबो बिजनीनिनो फानबारि उलुबारि आरो गोबां जायगायाव थांनानै आबगारि बिबानगिरि आरो पुलिसआ रां लानानै फैदों होननानैबो फोरमायथिदों भुगिनांनाय गलादारफ्रा बेनि अनगायैबो गावसोरनि मावख'आव लेंहरनानैबो खायसेखौ बुदों आरो खायसेखौ बुनो हुमखि होबावदों होननानैबो फोरमायथिदों आबगारि बिबानगिरि अमरेन्द्र नाथ आरो गौरांग चौधुरीनि दैदेननायावनो बेफोर लुथिनाय जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो रांखौ गुगोल पेनि गेजेरजों सोरनिफ्रायबा 20,000 सोरनिफ्रायबा 30,000 रांसिमहालागै लादों होननानैबो फोरमायथिबावदों गलादारफोरा सिम्बोरगाव आरो जयनारि प्राइमारियाव थानाय मोननै बिपिएफनि मावख'आ जोबस्रांबाय खालि बिपिएफनि फिरफिला हाख्लायनो आरो साइनबर्ड हाख्लायनोल' आद्रा दंसै जानो हागौ बावैसो साननि उनावनो UPPLनि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोनगोन बे बाथ्राखौ बुंथिदोंमोन UPPLनि दैदेनगिरि बिजित बसुमतारीया सिम्बोरगाव आरो जयनारि प्राइमारियाव जयनिं हाबाफारि खुंनायाव बे बिबुंथिखौ होदोंमोन बिथाङा नाथाय जयनिं हाबाफारियाव बेले बेजे खालामनायनि अजद होदों BPF दोलोनिफ्राय सोङालासे BPFनि मददगिरिफोरनि नाम हैनायखौ फोरमायथिदों नाम होजाग्रा सुबुंमोनहा सोर सुबुङा गावसोरनि मुंखौ सोङालासे बेबायदि हैनाय बे मानसिखौ नांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा आरो जयनिं जानायनि सायाव सावरायालासे मुंखौ हैदों होननानैबो फोरमायथिबावो लोगोसे फोरमायथिबावदों दि बे ओनसोलाव UPPLआ हाबनो हाया UPPLआव 190 जयनिं जादों होननायनि मादाव बिथांमोननि गामिनिफ्रायनो सा 40निफ्राय 45सोनि मुंखौ सोङालासे हैदों बेनि अनगायैबो सा 40सोआ UPPLनि सोद्रोमाखा सिगाङावनो UPPLजों आर'नाइ सोजाखानाय बिथांमोनहा होननानैबो बुंथिबावो बेनि अनगायैबो BPF दोलोनिफ्राय फोरमायथिबावदों दि सिम्बोरगाव आरो जयनारि प्राइमारियाव 90% BPFनि मावथिफोर दङ 2025 मायथाइयाव UPPLआ देरहागोन होननाय रावा नंखाय रायजो राजाफोरखौ गोनो गोथोआव खोख्लैनो थाखायसो बुंदों बेयाव BPFआ गोख्रोंखा थांनाय MP बिसायख'थियावबो देबोरगाव ब्लकआव BPFआ देरहाखादों आरो 2025 मायथाइयावबो देरहागोन होननानैबो दाबि खालामो BPF दोलोनिफ्राय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारनो थाखाय खोथा बुंनाय बायदियै गिबि मन्थ्रिनि बिबानखौ एंगारबाय बा बिथाङा रिजाइनेसन होबाय दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नर विनय कुमार सक्सेनानो बिथाङा गावनि रिजाइनेसन लेटारखौ गथायबाय
आरो दिल्लीनि गोदान गिबि मन्थ्रि महरै आतिशी बिथांखौ फोसावबाय। दिल्लीनि लेफ्टेनेन्ट गभर्नर विनय कुमार सक्सेना बिथांनि सेराव रिजाइनेसन लेटारखौ अरविन्द केजरीवाल बिथाङा गथायनायनि उनावनो आम आदमी पार्टीनि एमएलएफोरा लेफ्टेनेन्ट गभर्नर विनय कुमार सक्सेनाखौ लोगो हमनानै मन्थ्रि आतिशीखौ दिल्लीनि गोदान गिबि मन्थ्रि बानायनो थाखाय आर'जलाइ हैदोंमोन बा प्रप'जाल हैदोंमोन। दा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ मोननो हाबाय आतिशी बिथाङा। बेखौ लानानै गासैनिसिमबो साबायखर बावदों आतिशी बिथाङा। गोदानै राजखान्थियाव फैनाय आरो सरासनस्रा नखरनिफ्राय फैनायब्लाबो अरविन्द केजरीवाला फोथायनानै टिकेट होदोंमोन। बेनि उनाव एमएलए देरहादों आरो मन्थ्रि बानायदों। दा गिबि मन्थ्रिनि बिबानखौ होदों। बेबायदिया अरविन्द केजरीवाल दैदेननाय आम आदमी पार्टीयावल' जानो हायो होननानै बुंथियो बिथाङा। आरो गिबि मन्थ्रिनि बिबान मोननो हानायखौ लानानै खुसि होननानै फोरमायथियो। फारसेथिं अरविन्द केजरीवाला रिजाइन होनायखौ लानानै दुखु होननानैबो फोरमायथिबावो आतिशी बिथाङा। 5थि एशियान चेम्पियनशिप ट्रफिखौ भारतनि मेन्स हकी हानजाया देरहाबाय। 5थि खेबनि थाखाय भारतनि मेन्स हकी टीमआ एशियान चेम्पियनशिप ट्रफिखौ देरहानो हादों। चाइना आरो भारतनि गेजेराव हकी गेलेनाय जादोंमोन, जेराव चाइना हादरनि गेलेगिरिफोरनि गोख्रों गेलेनाय आरो भारत हादरनि गेलेगिरिफोरनि गोख्रों गेलेनायनि थाखाय रावबो गल सोनो हायाखैमोन। उनाव 51 मिनिटआव भारतनि जुगराज सिंह बिथाङा गरसे गल सोनो हादों आरो भारतनि हानजाखौ देरहासार खालामदों। भारतनि हकी हानजाया देरहानो हानायनि उनाव गेदेर जारिमिन सोरजिदों। एशियान चेम्पियनशिप ट्रफी गेलेनायाव खेबसेबो जेनालासे फारियै 5थि खेबनि थाखाय देरहादों भारतनि हानजाया। बे खेबावबो चेम्पियन जादों भारतनि हानजाया। बेखौ लानानै हकी इन्डियानिफ्रायबो साबायखर बावदों आरो गोजोननायखौ फोरमायथिदों। मबाइल बायदि मोनसे डिभाइस जायनि गेजेरजों मेसेज नायनो हायो आरो बे डिभाइसखौ पेजार होननानै बुङो। पेजारा फारियै बेफ्रुनायनि थाखायनो सा9 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 2800नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। 1 घन्टानि गेजेरावनो पेजारा फारियै बेफ्रुदों। सोरनिबा बेगाव बेफ्रुदों, सोरनिबा आखायाव बेफ्रुदों, जायजों सा9 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 2800नि गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों। लेबानन हादराव जादों बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया। हाथियार लाग्रा आफाद हिजबुल्लाह आफादनि सोद्रोमाफोर, गुबुन गुबुन सुबुं आरो दैदेनगिरिफ्रा बे गाग्लोबनाय जाथायजों थैनो गोनां जादों आरो जोखोमबो जानो गोनां जादों। बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै इजराइलनि सायाव सन्देह खालामदों। गाजाखौ मदद होनानै हिजबुल्लाहआ इजराइलजों सिगांनिफ्रायनो नांबोगासिनो दङ। बेनिखायनो इजराइल हादरानो बेबायदि बेफ्रुहोदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय दासिमबो बियो रोखा जायाखै सोरनि सोलोआव बेबायदि पेजार बेफ्रुहोनानै गाग्लोबनाय जाथाया जादों। जुदि इजराइल हादरा बेबायदि गाग्लोबदोंबा बेनि फिननायखौ इजराइलनो होगोन होननानै हिजबुल्लाह आफादनिफ्राय बुंथिदों। हाई स्कुल, हायार सेकेन्डारि आरो सेकेन्डारि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि आरो प्रिन्सिपालफोरजों लोगो हमनानै जयै सावरायदों बिटिआर सरकारजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायाव जयैनो लोगो हमनानै सावरायलायदों बिथांमोनहा। फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनाय, फरायसालियाव थानाय बिल्डिंखौ जौगाखांहोनाय आरो गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायावनो सावरायलायदों। जेराव बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर'जों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। डक्टर रनज पेगु बिथाङा बे सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों दि चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लायाव फरायसालि गारनायनि अनजिमाया गोबां आरो बेयाव मोनसे जेंना होननानैबो फोरमायथिदों। बिटिआरआव गोजौ फरायसालिनि थाखाय 1.5 दाननि गेजेरावनो 1477 फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय प्रमद बर'आ फोसावदों होननानैबो बुंथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। बिश्वकर्मानि स्पेसियेल अफार लानानै फैदों टिभिएस श'रुमा। गोजोनथाव रादाब, चिरां जिल्लानि बिजनियाव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल अफार लानानै फैदों। बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै स्पेसियेल अफारखौ फोसावदों। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, टेंकि आबुं जाजासे थाव, सिट कभार, फ्ल'र मेट, लोगोसे स्मार्ट घड़ी आरो जर'खा जोथोब। खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो आरो एसेल' सुतनि हारजोंनो मोननो हागोन गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ। बेनि अनगायैबो आपाची, राइडार आरो एन्ट्रक स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन जर'खा जोथोब। नोंथाङा बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला गोख्रैनो बिजनिनि बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव खौरां लादो, मानोना बेफोर खाबुआ बारा गोबाव समसिम थानाय नङा। बिश्वकर्मानि सिगां टिभिएस कम्पानिनि जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्लासो नोंथांमोनहा बे खाबुखौ मोननो हागोन। मोजाङै खौरां लानो थाखाय 7002132259 नङाब्ला 863813
1734 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों